हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसेबा बरायबावदों आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै आरो लोगोसे आंबो जोबोर मोजाङै दङ आंनि जोबोर मोजां खबरानो जाहैबाय दिनै नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोननायनि गेजेरजों आङो दिनै 1K साबस्क्राइबार मोननो हाबाय बेबो 48 डेजनि गेजेरावनो बेफोर जाबाय गासैबो नोंथांमोननि अननाय सापर्ट आरो लोगोसे भिडिअखौ नायनाय आरो शेयार खालामनायनि गेजेरजों आङो दिनै 1K साबस्क्राइबारखौ मोननो हाबाय थ' बिनिखायनो आं नोंथांमोनखौहाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय जाहाथे आरो आंनि चेनेलखौहाय जाहाथे गोजौ हरबावो आं बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबावदों दा फैबाय बाथ्राया गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय मोनसे लेटेस्ट नटिफिकेशन फैदों बे जाबाय फाइनाल सेमिस्टारनि एग्जामनि आपडेट्स थ' नोंथांमोना जायफोरनोखि फाइनाल सेमिस्टाराव फरायगासिनो दङ गियानि सेकेन्ड सेम फर्थ आरो लोगोसे सिक्स सेम आरो पिजि लेभेलनि लास्ट सेमिस्टार थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनाया जोबोर गोनां आरो लोगोसे इन्जिनियारिं बिएड खालामनाय गासैबो स्टुडेन्टफ्रानो बे भिडिअखौ नायनाया जोबोर गोनां बाथ्राया जाहैबाय एग्जामा जासिगोन आरो एग्जामखौहाय फोजोबगोन 30 सेप्टेम्बरनि सिगांनो फोजोबनो आखायाव लाबाय गुवाहाटी इउनिभारसिटिया आरो बेनि एग्जामखौहाय मेक्सिमाम अनलाइन जानायनि चान्सआव होदों आरो लोगोसे अफलाइनबो जानो हागौ खुनु थिरांथा लाथ'वाखै खिन्थु मेक्सिमाम माने आसा खालामदों अनलाइन खालामनो थ' बेनिखायनो खावलायदों गासैबो स्टुडेन्टखौहाय फर्म फिलआप खालामनो आरो लोगोसे एग्जामनि थाखाय रेडि जानो एबा फरायबाय थानो थ' बाथ्राया जोबोर नायनो गोनां आरो बुजिनो गोनां थ' नोंथांमोना मिथिखागौ नङा होमब्ला प्रेजेन्ट सिटुवेसननि थाखाय क्लासबो लानो हाखायाखैमोन आरो लोगोसे सानदोंमोन जे बयबो एग्जामखौहाय जानायनि आसायाव गैला होननानै नाथाय भाइस चेन्सेलरा मोनसे नटिस खालामदों जे गासैबो स्टुडेन्टसफोरखौहाय एग्जामनि थाखाय रेडि जानो आरो लोगोसे एग्जामखौहाय जिइउआ 30 सेप्टेम्बरनि सिगांनो फोजोबनो थांखि लानाय जादों थ' आङो बेहाय नोंथांमोननि गेजेराव अफिसियेल नटिफिकेशननि गेजेरजों देखायनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे आसा खालामदों गोदाननि फैनाय नोंथांमोनाबो चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो लोगोसे साबस्क्राइब खालामगोन थ' जों नायदिनि दायो अफिसियेल नटिफिकेशनखौ जोङो गोबाव खालामालासिनो आरोबाव आङो मोनसे बुंबावदों नोंथांमोना पिडिएफ फाइल नायनो हागोन डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामना नायनो हागोन मानोना आङो बेवहाय गासैखौबो फरायनानै होला आङो गोनां इम्परटेन्टखौ आङो बेवहाय बुजायना होनो आखायाव लादों मानोना गासैखौबो फरायजोबोब्ला बिराद गोलाव जागोन भिडिअआ थ' आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोना आरो लोगोसे चेनेलखौहाय लाइक खालामगोन होननानै आङो बेवहाय 200 लाइक्स माने टारगेट खालामदों थ' नोंथांमोना खालामबानो जाबाय जुदि लाइक खालामनोब्ला थ' जों थांदिनि दायो अफिसियेल नटिफिकेशनाव बे फैदों अफिसियेल नटिफिकेशन गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय भाइस चेन्सेलरनिफ्राय बेवहाय नुदोंना नोंथांमोना भाइस चेन्सेलरनि साइन दङ आरो लोगोसे डक्टर प्रताप ज्योति हेन्दिक दानि प्रेजेन्ट सिटुवेसननि माने भाइस चेन्सेलरा गुवाहाटी इउनिभारसिटिना थ' बेखौ जों मिथिबाय दा जों थांदिनि बेवहाय बे फैदों नटिफिकेशना 13 जुलाइ एबा दिनैसो फैदों दा बावैसो फैदों आङो नुनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ खालामबाय मानोना बुंदोंमोन जे गासैबो स्टुडेन्टसफ्रा रिक्वेस्ट खालामदोंमोन जे गुवाहाटी इउनिभारसिटिनि माबा मोनसे नटिफिकेशन फैयोब्ला भिडिअ खालाम होननानै थ' आं बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ खालामबाय थ' भिडिअखौ जोबोद खस्थ'यै खालामनाय जायो बिनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ खनसे लाइक खालामगोन होननानै थ' आङो दायो नोंथांमोननि गेजेराव बेवहाय देखायनो सानबाय नटिफिकेशनखौ बे फैदोंमोन गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय थ' नोंथांमोना बेवहाय नुदोंना गोजौआवहाय मेसेज टु द स्टुडेन्टस थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों On examination for semester completion and degree completion for end semester students during COVID-19 pandemic period 2020 थ' बेबायदि माखासे नटिस लिरदों बेवहाय होनदों Dear students at the very beginning I offer my best wishes to all of you थ' नोंथांमोनखौहाय माने भाइस चेन्सेलराहाय माने विश खालामदों जाहाथे माने एग्जामनि थाखाय आरोना थ' नोंथांमोना बेवहाय फरायनो हागोन दा बेवहाय बुंदों माने गुवाहाटी इउनिभारसिटिया मोनसे डिसाइड खालामदोंमोन थ' बेहाय एग्जामनि थाखाय मोनसे डिसाइड खालामदोंमोन बे जाहैबाय एकाडेमिक एक्टिभिटिसनि थाखाय माखासे गाइडलाइन्स फैदोंमोन इउजिसिनिफ्राय बे जाबाय 29आव फैदोंमोन एप्रिलनि 29आव खनसे फैदों बेवहाय नुदों एप्रिलनि 29आव आरो फैबावदों मोनसे रिभाइस खालामबावदोंमोन गुवाहाटी इउनिभारसिटिया जुलाइनि 6आव आरो लास्टआव फैबावदोंमोन नोंथांमोना नुनो मोनदों प्रसिडिउरखौ नुनो मोनदों बेवहाय जुलाइनि 8आव फैदोंमोन दाख्लैसो फैबावदोंमोन जे माखासे नटिफिकेशन थ' बेखौहाय फर्म फिलआपनि नटिफिकेशन फैदोंमोन नोंथांमोनखौ खावलायदों फर्म फिलआप खालामनो बेवहाय होनबावदों नोंथांमोना नैबे सेकेन्ड पेराग्राफाव नायनो हागोन थ' नोंथांमोना आंनिबो देखायनो हानोसै बेवहाय दङ I would like to mention that an exclusive and student friendly procedure is to be implemented at GU थ' नोंथांमोनखौ बुंदों माने प्रसेस खालामगासिनो जिइउआ जे एग्जामखौ माबोरै खालामगोन खालामा आरो माब्ला खालामगोन आरो लोगोसे बुंबावदों नोंथांमोनाहाय माने नैबेवहाय अनगयिं लकडाउन जागासिनो दंना गुवाहाटीयावहाय बे लकडाउना जोबनाय लोगो लोगोनो गुवाहाटी इउनिभारसिटिया मोनसे पाब्लिश खालामगोन एग्जामनि थाखाय मोनसे केलेन्डार खालामगोन आरोना केलेन्डार अफ एग्जामिनेशन नुदोंना नोंथांमोना विल बि पाब्लिश होननानै इमिडियेटलि माने बे अनगयिं माने लकडाउना जोबनाय लोगो लोगोनो गुवाहाटी इउनिभारसिटिया मोनसे एग्जामनि केलेन्डार दिहुनगोन एबा एग्जामनि डेटखौ होनाय जागोन जे एग्जामा माब्ला जामारगोन खिन्थु एग्जामखौहाय 30 सेप्टेम्बरनि सिगांनो फोजोबनो आखायाव लादों होननानै बुंदों गुवाहाटी इउनिभारसिटिया नैबाव नुदोंना नोंथांमोना नैबावहाय GU plans to
कमप्लिट अल एग्जामिनेशन प्रसिडिउर्स बाय 30 सेप्टेम्बर 2020 बेहाय होनदों माने जिइउआहाय प्लान खालामदों एग्जामखौ गासैबो सेमेस्टारनि फाइनाल सेमेस्टारनि एग्जामखौहाय माने 30 सेप्टेम्बरनि सिगांनो फोजोबनो आखायाव लादों तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना बुंबावदों नोंथांमोना बेहाय होनदों आई वुड लाइक टू रिक्वेस्ट द स्टूडेंट्स टू गो फॉर फिलिंग अप ऑफ एग्जामिनेशन फॉर्म तो नोंथांमोना एग्जामिनेशन फॉर्मखौहाय जाहाथे फिल अप खालामो बेखौनो खावलायदों वाइस चेन्सेलरा तो नोंथांमोना बेखौ जाहाथे गोसोआव लाबानो जाबाय आरो बुंबावदों नोंथांमोना नोंथांमोननि थाखाय एग्जाम फर्मनि फर्म फिलआप डेटखौहाय बारायनानै होगोन होनना बुंदों एक्सटेन्डेड खालामनो हागोन होनना बुंदों फेसिलिटि माने खालामनो हागोन जाहाथे माने बयबो खालामनो हायो मानो होनोब्ला प्रेजेन्ट सिटुवेसननि थाखाय जोङो बाहेरायाव थांनो हायाखै जे जोङो माबोरै फर्म फिलआप खालामनो हागोन तो बेनिखायनो आसा खालामदों फर्म फिलआपनि लास्ट डेटखौबो एक्सटेन्ड खालामनो हागोन गुवाहाटी इउनिभार्सिटिया दा फैबाय जोङो नेक्स्टआव बेवहाय होनबावदों लोगोफोर नोंथांमोनाहाय माने जुदि बेलेग माने डिप्ल'मा दङब्ला इउजि आरो पिजिनि आन्डाराव बेनो जाहैबाय इन्जिनियारिं बिएड ल गासैबो माने दङब्ला नोंथांमोनाबो जाहाथे माने बिनि थाखाय प्रिपेयार जायो खावलायदों तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय आरो लोगोसे बुजिबानो जाबाय जे एग्जामा मेक्सिमाम जानायनि चान्स दङ 30 सेप्टेम्बरनि सिगांनिफ्रायनो यानि सेकेन्ड उइक मा होनो बेखौ आगस्टनिफ्रायनो माने जानायनि पुरा चान्स दङ तो नोंथांमोना बेनिखायनो फरायबाय थाखाबानो जाबाय जाहाथे एग्जाम जाया होननानै दासान आरो फैबावबाय नोंथांमोना लास्टआव नुदों माने तो नोंथांमोना लास्टआव होनदों नोंथांमोनखौहाय इनभाइट खालामदों आरो आई इनभाइट सापर्ट एन्ड कपारेसन तो नोंथांमोनखौ बुंदों माने स्टुडेन्टफोरखौहाय कपारेट खालामनो होदों जाहाथे बे माने प्रब्लेमनि थाखाय जे गुवाहाटी इउनिभार्सिटिया एग्जामखौ फाथिनो हानायनि लामायाव लादों तो बेनिखायनो स्टुडेन्टफोरनि मोनसे हेल्प नांगौ जादों तो नोंथांमोना एग्जामखौ जानांगौ होननानै सानबानो जाबाय तो बेनिखायनो नोंथांमोना माने एग्जामखौ जाहाथे जाया होननानै दासान आरो लोगोसे आसा खालामदों एग्जामनि थाखाय प्रिपेयार जाबाय थाबानो जाबाय तो बेनोसै आपडेटआ जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोदानैब्ला फैदोंमोनब्ला आंनि माने इउटुब चेनेलाव दा बे कभिड-19 सिटुएसन जोबनाय लोगो लोगो माने प्रेजेन्ट जिथु माने दायोथ' बिराद माबा नङा होमब्ला बिराद गाज्रि बे जोबनाय लोगो लोगो जे एसे नर्मेल जाबानो गुवाहाटी इउनिभार्सिटिया पाब्लिश खालामगोन एग्जामनि डेटखौ तो नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आंनि इउटुब चेनेलाव आङो आपडेट मोनब्लानो माबा मोनसे नटिफिकेसन एग्जामनि डेट मोनब्लानो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां भिडिअ लाना फैबावगोन आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौहाय मोजां मोनदोंबा भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय जेसेबांनाखि स्टुडेन्टस दङ गासैबो मिथिहैनायनि खोथाया जाहैबाय एग्जामा 30 सेप्टेम्बरनि सिगां जागोन तो बियो रोखा जाबाय आरो बे एग्जामखौहाय माने उनावहाय होनदों जे अनलाइन जागोन ना अफलाइन जागोन तो नोंथांमोना सानना लाबानो जाबाय जे एग्जामा जाखागोन नाथाय अनलाइन ना अफलाइन जागोन दा बाथ्राया जाहैबाय अनलाइन जायोब्ला माने खस्थ' जानो हागौ मानो होनोब्ला अनलाइननि सुबिदाया एसे खम जायो जे जेरावबो नेट मोनखाया बा बयनावबो माने फेसिलिटि थाया तो माबोरै एग्जाम लिरगोन एसेबां बुरजा स्टुडेन्टस दङ नङा होमब्ला फाइनाल सेमेस्टाराव तो बेनिखायनो माबा मोनसे आंनि मथेब्ला बेयो अफलाइन जानायनि चान्सआव दङ तो बेखौ आं आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जानांगौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय जुदि नोंथांमोना गोदानै फैदोंमोनब्ला आरो लोगोसे आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबथ'बाय